दिनै मंगलबाराव फैनानै बिराद आनलाखि Halo लोगोफोर गुड मर्निं दिनै जोङो फुंनि 5टानिफ्राय फैनानै दायो 9टासो जाबाय 9टासो समाव जोङो नैबे मानास पिकनिक जाग्रा दैलाम बा पिकनिक स्पटआव जोङो दंफैयो फैबाय बेसेबांनो 150 ओइ खम खरबाबो दायो बेयाव फैनानै माल माथा बोखायखांनायनि उनाव जोङो सिङाव हाबनानै नायगोन मा मा जुनार नुयो नुवा नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायबाय थाबानो जाबाय नुगोन दायो 100 थाखा 10 मिनिट 12 मिनिट जाले 5 मिनिट जायो थ' मालाबा थाङा नोंथांमोना 5 मिनिटखौलै बेलाय नारखाबाय हनै बेलाय हनै बे नारखायो मा खाना लाबो जाखिनो Đây dán đi hư. Khăn là như. Đây nè. Anh chỉ có là hạt tiền là nè. Đâu mà thay cái này rồi. Cứ gớm mắc lại là phải nói giả gấp đó. Mà hôm nay chẳng cơ. Giờ bớt cái thau thôi. Chặt cá thật cá vậy. Đi xe bằng xin ra vậy. Manin थाखाय बायदि दालि बुलुं लेबावसो आयु फाग्लालै बे मानसिया 10 रुपी गोदा चाइना मोनलाय गोदान बोसोरनि जि लावखार ओंखाम जानाय बा पिकनिक बे बेखिनियाव जोबबाय गाजा गोमजायै जाबाय गासैखौबो ए टु जेड ब्लगनि गेजेरजों फोरमायनो हायासै बेनिखायनो आङो दुखिथ' जेखि जाया हायो आं फैनानै शेयार खालामबाय देखायबाय बेनोसै बेनिफ्राय मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिहरनो सानदों जेब्ला मानासाव जुदि पिकनिक जानो फैयो अब्ला मंगलबार बारायाव जिङाव गाबफायो माने बेवहाय माखासे बन्द थायो बिनि थाखाय थांनो मोनाखै बेबायदि आफसुस माने जायो आरोखि दा जोंनि गथ'फ्राबो दा जोंबो बहुत आफसुस जादों बेनिखायनो आं सामलायनो आंनि लोगोजों फोरमायदों मंगलबार बारायाव माब्लाबा फैगोन बेनो जोंनि लकेलिटि बेनि मानसिफोरनिफ्राय मिथिनाय आरो ना जायखिया जोङो बेयाव फैबाय जोंल' नङा गुबुन गुबुन खिन्थु जों बर' मानसिया बहुत खम जाफैयो आरो ने बहुत मानसिफ्रा खम दा जोंल' माने बेवहाय जाफैदों बर' मानसिफोरना बहुत खम दा मा फोरमायनो सानदों नोङो दिनैनि पिकनिक जानायनि गेजेराव पिकनिक जानायाथ' मोजाङैनो जादोंमोन जोङो माखासे लकेसनफोरखौ नायनो होनना फैदोंमोन आरो ना मोनाखिसै नाथाय मानि थाखाय मोनाखिसै बे बिदिनो खोनानो मोन्दों मंगलबार बारायाव बिसोरो अफिसखौ खुला हगारा माने दिनै माबायदि मोन्दों मोजाङालाय मोन्दोंमोन एसे ओमफ्राय थारमानि जोंना बांसिनानो बै मा होनो मानास नेसनेल पार्क बेनि आन्दाराव हाबनानै जोङो माखासे जिब जुनारफोरखौ नायनो होननानै फैदोंमोन आरोखि ना थारमानि बेनो नायनो मोनैनि खारना माने दिनै मा बाराय बुधबार ना मंगलबाराव माने अफिसा बन्द माने क्लस खालामो जानाय लोंनायनि बेलायाव नों मा बुंनो सानदों आरो लावखार ओंखामा मानि थाखाय गोनांथि लावखार ओंखामा जोबोद गोनांथि खारन मानसिफ्रा बोसोरसेमानि बिराद खस्थ' जायो बिजियाव थायो नालाय गावनि जिउनि थाखाय ओमफ्राय बोसोराव खेबसे पिकनिक जायोबा माने रिफ्रेश मोनो आरोखि गोजोननाय मोनो ओमफ्राय जोंनिया अजस्र जादों नांगौनि बारा जों देग्लाय माने ओरैबायदि खालामबाय हिउज जानाय लोंनाया दाहार नांलायदों आरोखि ओमफ्राय दा मानासा बेनो पिकनिक जानो थाखायथ' गाज्रि नङा मोजाङानो खिन्थु दुखुनि बाथ्राया मोनसे जाहैबाय मंगलबार दिनाव नोंथांमोना दाफै मानासाव मानो दाफै जायफ्रा नेसनेल पार्कआव जिब जुनार नायनो गोसो नोंथांमोना दाफै मंगलबार दिनाव मानोना हैदिनखालि भिजिटरफोरखौ एबा नायगिरिफोरखौ सोनाय जाया गोजोन्थों।